हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेयाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। जोंबो मोजाङैनो दङ दायो इसोरनि अननायावहाय। ओमफ्राय नै माया गेलेगासिनोमोन आरो गावनि गारियाव सोनानै दोन्दोंमोन, बिराद थाबायनो लुगैसोयो आजिखालि। ओमफ्राय नैखिजा आरो बाबाजों हासबेन्डजों ट्रेक्टरखौ रटारखौ थिक खालामगासिनो आरो माने हालेवनो नागिरदों मैगं फोनो थाखाय। बेयावनो ओमफ्राय मायाबो खाथियाव थानानै गेलेगासिनो पुरा ट्रेक्टर खाथियाव। मोजां मोनसियो बिदि गेलेहोबाय थाबाथाय गावखौ माने सिरि सिरि दलद गेलेबाय थायो आरो खिन्थु नायग्रा थानांगौ, नङाबा सुथुनानै गोलैगोन ना बोरैबा बेखायनो। ओमफ्राय दायो गेलेहोगासिनो आङो खाथियाव जना लानानै नै बुथेथेनो जगासिनो आंबो। ओमफ्राय नै हासबेन्डआ बारा हालेवनो रोङा, माने हालेवबाय थाफेराना इयो ट्रेक्टरखौनो बारा सालायनो रोङा इयो। टेलर ना मा होनो टेलरजोंहाय सालायनो रोङा। सिंगेल ट्रेक्टर ओरैनो एख' माबायाबाथाय हायो आरो। ओमफ्राय टेलरबा फिदिंनो खस्थ' मोनो खोमा, हाया सालाया बेखायनो। ओमफ्राय न'नि एसे हालेवनायखौलाय मानो बेलेगखौ लेंहरलायनो हाजिरा होननानै दा गावनो सोलोंगासिनोमोन आरो बाबाया सिखायना होगासिनोमोन। ओमफ्राय नै आंबो खामब्रें माबायदि हालेवो होननानै नायगासिनोमोन जनानैहाय। फिसाजोआबो गाहायाव गसंलायनानैसो नायबावबाय बिफा हालेवनायखौ। ओमफ्राय दायो आंबो नाहरगासिनो। ओमफ्राय नै दायो माया हालेवनायखौ नायै नायैनो उन्दुनो ओंखारदोंमोन खोमा, उन्दुलाबाय आरो बोरैबा खेलें खेसें खालामबाय थाखादोंमोन मानसिया। ओमफ्राय उन्दुबाय आं बामनानै दलद लाबायदोंमोन ना, टेन्टआवनो हारसिं उन्दुलांबाय। ओमफ्राय नैयावबो दाउ फिसा दाउदै होदो, दाउ फिसा गहोनो थाखाय जाबाय खोमा दिनै खैदिनसो जाखोथाय। ओमफ्राय आं दा भिडिअ'खौ इडिट खालामबाथ' दाउआ ओंखारजोब्बायानोमोन आरो। बेयावबो मेचिन बायना लाबोदोंमोन ना मोनसे 10,000 ना 11,000 लादोंमोन खोमा, इयो 100ता दाउदै होजायो। ओमफ्राय आंखौ दायो हासबेन्डआ लेंहरदों, आं उन्दुगासिनोसोमोन आरो भेक्सिन होनोनो दाउनो। ओमफ्राय आं सानदों दाउनोबो भेक्सिन होलायोना, खोनाफेरानो, मानो होनबा जोंनिखिजा बिदि बारा दाउ फाराम गैफेरा, खोनाफेरा आरो नुफेराखैबो। सिख्ला मानसियाथ' बहा खोनानो ना सिख्ला टाइमाव, दासो हाबा जानानै मिथिबाय दाउ फारामाव दाउनोबो भेक्सिन होलायो होननानै। मानसिनोल'सो भेक्सिन होयो खोमा सानदोंमोन आङो, मानसि मोसौफोरनोल'सो। ओमफ्राय दाउ टिक्लुक्लुनोबो भेक्सिन होलायो आरो। ओमफ्राय दायो आं न' उनखिजा फैदो, हासबेन्डआ दाउखौ लांगासिनोमोन खोमा खावसे, बेयाव नायनो फैदोंमोन आं लांगासिनो ना लाङाखै होननानै। ओमफ्राय नै गावखौनो एसे नायबाय थायाबाथ' जाखायानो केमेरायावहाय। केमेरायाव मोजां नुयो नालाय गावखौनो बिराद समायना मोनो आं नायनो थाखाय। ओमफ्राय दायो नै दाउखौ इयाव लाइन लाबोना दोनफैबाय आरो बारहरजानो गिनानै बिदि माबाना दोनदो आरो खोबना दोनदो। ओमफ्राय खावसे एसे फिसाखौ दोनहैबाय, ओमफ्राय एसे गेदेरखौल' होनो नागिरदों एसे। आरो लेंग्रि माने आथिं खरा दंमोन आरो बेखौबो दोनहैबाय इयो। ओमफ्राय दायो जों सानैदो दाउ भेक्सिन होनोसै। आरो भेक्सिन होनायखाय आरो आङो सानदों बिजिखौ सुगोनसो खोमालै होननानै। नोङा, सुवाखै, खिन्थु दौदोसो आरो खुगायावहाय द्रपनाय ओरैनो एसे। आरो बेखौनो सुगोनसो खोमा सानदोंमोन दाउनि थाफ्लियावहाय होननानै, सुवासै आरो। ओमफ्राय नै दायो बाबायाबो फैबाय, बाबाया दुब्लियाव थांदोंमोन ना बहा थांदोंमोनथाय, दुब्लियाव थाङाखै खोमा दे, बहाबा थांदोंमोन इयो। ओमफ्राय दायो बाबायाबो फैबाय, ओमफ्राय बिबैजो माजो गामियाव थांदो आरो। दायो जों सानैदो होनोसै। हासबेन्डआ आंखौ होनदोंमोन केमेरा होनायखौ नायनानै सिरि खोमानियाव दोनद' बिदि होननानै। ओमफ्राय नोंहालाय मा जादों बिदि होनबाय आरो आं। ओमफ्राय दायो खनासै सिरि मावबाय थाबाय। ओमफ्राय गावहा फार्स्ट टाइमाव लाजिदोंमोन खोमा बेसोरा, केमेरा होनबाथाय बिराद लाजियो माने। भिडिअ लाबाथाय रागा जोंखायो, खालि जालायबाय ना भिडिअ बिदि होननानै। जिखुनु दाना बारा एख' होनबांला, होननायालाय खालामबाय थाखायोना। फार्स्ट टाइमाव लाजियोमोन खोमा एसे भिडिअ लाबाय थानाय टाइमाव। ओमफ्राय दायो सानफ्रामबो लायो नालाय बारा एख' होनबांला आरो। फार्स्टआव जावोमोन खिन्थु। ओमफ्राय दा बियो बिजिखौ
माबाखौ मुलिखौ बिदि नङा मिलायदो खोमा गंनै मोननै बथल फिसा फिसा दंमोन ना ओमफ्राय आरो मुलिया माबायदि थान्दाखौसो दौनांगौ गरम जाबाथाय जेबो खामानि होआ जाहैबाय दा फ्रिजाव सोना दोननानैसो दायो बख'नानै दौनो नागिरदों आरो ओमफ्राय दायो नै होयै होयै मोनालायलांबाय आरो मोनानो खोमसि जालायलांबाय थेवबो जोबाखैमोन ओमफ्राय नै दायो दाउखौ दोनहैखांनानै माबा माबि जानो लुगैसोबायना बेखायनो मालपुवा एवगासिनोमोन आङो मालपुवासो नामाव खिन्थु मोजां नुवाखै आरो मोजां नुवाबाबो ओरैबायसा गोथाव जाखादोंमोन ना ओमफ्राय आलु पटल भाजा एवनोसै नै जागासिनो सासेया आरो गोथाव नङाबाबो गोथाव नङालै बिराद गोथाव जादों खिन्थु साहा लादों आङो ओमफ्राय दायो आं पटल आलुखौ एवनोसै đưa lại đây tôi đổ đi về The next morning. Good morning लोगोफोर नै 7:30 जाबाय माया दासो सिखारदो नै जोंहा माया उन्दुदोरिया नामा दासो सिखारदों आंलाय नायसोबाय गावखौ सोरलाय ओमफ्राय बिथाङा दाउ गोदागासिनो दायो जों बेखौ नायनो थांनो नागिरदों नामा ओंनो नामा बाबाया दाउ गोदागासिनो दा ओंनो ओं बेखौ नायनो थांनो नागिरदों जोङो जाहाथे फुं दाउ बेदर जागोन थास'दो दाउ थौ थांसै होनबा थुदो मा थुदो थौदो बिदिब्ला थांदिनि दाउ गोदानायसिम नै इयाव मटर फोदोंमोन आं रज'बाय नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मटरदो अलकबि मटरानो जागोन खोमा ओमफ्राय फिसा फिसा ज' दंबावो फिसा फिसाया अलकबि खोमा नै बिबारा जा समायना बारखादो बिदिया थाबरायनोबा बिराद मोजां नुगौमोन खिन्थु बेखौ आं मुसलपुरनि जोंहा न'निफ्राय फांसेल' लाना फैफ्लांदोंमोन बारगोना बारा साननानै खिन्थु मालाय बारबाय ओरैबायसा साफा सिखिरि बिबार बायदि ओमफ्राय दाथ' माइ नानायनि सिजन सोलिगासिनो ना हागासिनोबो ओमफ्राय बेलेगफ्रा नागासिनोबो मालाय ओमफ्राय दायो मेचिना एसे गाज्रि जाना दंना बेखौनो फाहामलांनो नागिरदोंमोन थास'दो दाउ बरियाके गोदौगासिनो